खुलुमबाय नार्जारी बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ बयनिसिमबो जासिहरनायजों लोगोसे दिनै आं गोदान भिडिअ लाबोफाबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायगोन आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामना होनो खावलायनाय जाबाय। जेन' आं नोंथांमोननि हेफाजाब मोननानै सानफ्रोमबो गोदान भिडिअ लाबोनो हानाय बादि फैदो दानिया दिनैनि खौरांफ्राव। 2024 मायथाइ एबा फैगौ 2024 बोसोराव HSLC एग्जामिनेशनाव जिरायगोन एबा एग्जामिनेशन लिरगोन 10 थाखोनि फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय मोजां खौरां। बेनो जाबाय आसाम रायजोनि सोलोंथाइ बिफाननि सेबाया थांनाय 9 अक्ट'बर 2023 बाराय समबार खालि फोसावनानै होबाय HSLC एग्जामनि रुटिन एबा प्रग्रामखौ। बेनिखायनो जायफोर गथ'फ्रा मेट्रिक आनजादखौ देग्लायनि बोसोराव लिरगोन नोंथांमोना दिनैनिफ्रायनो रेडि जानानै थादो आरो रुटिननि बादिब्ला 2024 मायथाइनि फेब्रुवारि 16 खालारनिफ्राय 4 मार्च 2024 सिम जागोन। मख'नो गोनांदि मोनफ्रोमबो आनजादनि समा फुंनि 9 रिंगा बाजिनिफ्राय जागोन आरो गिबि अक्ट'आव एबा 16 फेब्रुवारि खालि इंलिश साबजेक्टखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरनि EM रनजित बसुमतारी बिथाङा BPF हान्जानि आगुनि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारिनि सायाव बाथ्रा बुंनायखौ मैयानि ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोननाय जादों। रनजित बसुमतारीया बुङोदि खाम्फा बरगयारिया सासे बर'नि मोजां दैदेनगिरि आरो खाम्फा बरगयारि बिथांखौ MP इलेक्शन गेलेगोन होनना मिथिनो मोन्दों। बेखौ लानानै रनजित बसुमतारीया बुङोदि खाम्फा बरगयारि बिथाङा इलेक्शन गेलेयियानो मोजां मानोना दिनैनि थारिखआव BPF हान्जानि सासेबो केन्डिडेटफ्रा देरहानायनि चान्स गैया। बेनिखायनो खाम्फा बरगयारि बिथाङा गावनि एसे जाखिनि रां दं बे रांखौ इलेक्शनाव दागारसै एबा जा रां दं बे रांखौ ओरैनो गारनायनिफ्राय गोजानाव थाना गावनि संसार जानायाव बाहायनो दोन होनना बुंथियो। मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि आगदा आखाइ चन्दन ब्रह्म आरो गावनि आगदा आगसि थानाय XBLT खौनो आं सिनाया होनना बुङोब्ला गाबोन खाम्फा बरगयारिआबो इलेक्शनाव जेनोब्ला नोंथांखौबो आं सिनाया होनना हाग्रामा महिलारिया बुंखागोन बियो 100% रोखा होनना बुंथियो रनजित बसुमतारीया। चिरां जिल्लानि रुनिखाता ओनसोलाव BPFनि मानसिफ्रा लाथिख' जानो थांगासिनो दङ आरो खाम्फा बरगयारिनि बिथांनि न' सेरावनो UPPL पार्टिया फैगौ दुर्गा फुजानि सिगां जयनिं सेरेमनि हाबाफारि लागोन होननानैबो बुंथियो EM रनजित बसुमतारीया। आरो बुंथिबावोदि BPF सरकार सालायनाय समाव टेट पास जानानै थानायफोरनि फोरोंगुरु साख्रि होनाय जाबाय UPPL सरकारा होनना बुंथियो। गासै 852 जन टेट पास जानायफोरनो UPPL पार्टिया साख्रि होबाय होनना बुंथियो EM रनजित बसुमतारीया। फिलिस्टाइन आरो इजराइलनि गिलु-बालु दावहाया जागासिनो दङ। मैयानि खौराङाव मिथिनाय बादिब्ला इजराइलनि मिलिटारिफ्रा हामासनि 1500 उदखारिफोरखौ इजराइलनि सान्थ्रिफ्रा गावथारनो हाबाय। बिसोरो इजराइलाव हाबनानै इजराइलनि मानसिफोरखौ गावथारहैदोंमोन आरो इजराइलनि प्लेनजों गाजानि 704 जन फिलिस्टाइननि सुबुंफ्रा थैनांबाय। बिनिनो गेजेराव 143 जन गथ'फोर आरो 105 जन आइजोफोर आरो 4000निबो बारा जखम जानायखौ सुलुङाव मिथिनाय जादों। बिदिनो इजराइलनि 900 सो सुबुंफ्राबो थैनो गोनां जाबाय। इजराइलनि प्राइम मिनिस्टार बेन्जामिन नेतान्याहु बिथाङा बुंदोंदि इजराइलआ बे दावहाखौ दासिमबो जागायजेनाखै। नाथाय इजराइलआ हामास आफादखौ फोजोबगोन होननानै बेन्जामिन नेतान्याहु बिथाङा बुंदों
आरो इजराइलखौ हामास आफादा एदावना लानाया जोबोद गिदिर गोरोन्थि जादों होननानैबो बुंदों बेन्जामिन बिथाङा। बेन्जामिना बुंबावदों दि सानसे समाव इहुदिफोरहा हादर गैयामोन, रैखाथि गैयामोन, नाथाय दा बेबादि नंलिया आरो दा इजराइलनि हेंथा मावग्राफ्रा बे दावहानि दारैनो बिथांमोना बान्थाखौ मोनगोन होननानैबो बुंदों। इजराइलनि प्राइम मिनिस्टार बेन्जामिन नेतान्याहु बिथाङा इजराइल हादरखौ पेलेस्टाइननि हामास उदखारि आफादा गाग्लोबनायनि उनाव आरोबाव मैयानि सुलुङाव मिथिनाय बादिब्ला लेबानन हादरनि हिजबुल्लाह मुंनि उदखारि आफादाबो मैयानिफ्राय इजराइल हादरखौ गाग्लोबबाय। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला पेलेस्टाइन आरो लेबानन हादरनि मोननै उदखारि आफादफ्रा इजराइल हादरखौ दासान्दि गाज्रियै गाग्लोबगासिनो दङ। बिनिफ्रायनो जोङो मिथिनो हायो जे बे गिलु बालु दावहाया देरलांनायनि सुबिदाया बारा दङ। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोन्थों।